हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासैखौबो बरायनाय थाबाय लोगोसे गोदान बोसोरनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दिनै बैसागु 2 तारिख आरोना ओमफ्राय जोंहानाव फार्स्ट हाबगोन माने रायजोफोरा ओमफ्राय दा माने जगार खालामगासिनो दं आरोना आबौमोना भाजा एवगासिनो दं अमा बेदर एवदों दाउ बेदर एवदों स' गाइस नोंथांमोना दिनै जोंहानि रायजो हाबजेननायखौ नायलांदो मोसानायफोरखौ दिन्थिलांबाय थानोसै आं नोंथांमोननो बैसागु बोथोरनि माने एसे आहाबो माने दुगैस्रां लोबस्रां माने देलायबाय आरोना एसे सिन्दुर खावब्लिब्लि फोननानै माबायदि नुखो लोगोफोर नायदो बुरिबाय नालाय एसे माने हापां-पांनो सिन्दुरखौबो एसे गिदिर फुननानै लाबाय स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आं स्टार्ट खालामलांसै ओइनो फिसाजो फिसालाया जोंहाना आयु ओइ मेहेर आदाखौनो फुदो बा आयै जाना फिसालाया नै दे मोसादो दे सना मा उलखो दे ने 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 दे नै नुबाय दोङो नोंखो ने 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 नै फिसाजोआ जाना ओरैसा माबा मा नाया र' मोसाग्रोबासो नाय आब'नि फिसाजोआ नै जि किउटखा नै मालाखौ गानहोबाय देलायहोबाय दहायो नै खानाय थफा खानांगौमोन ना दा खाना होसिगोन बिबारखौ लाहोग्रोबाय नैबो बिजावजालि जायो जोंहानिनो बिनि फिसाजो आरो नै जाना फिसालाया टुकुकु आंनि बिजावजालिनि फिसालाया नै टुकुकु मेहेर हाय होनर सना हाय होनर नै मोनफैग्रोबायानो लोंखावरिफोरा मोनफैग्रोबायानो माने बोराय गाहेला सानैया दंफैग्रोयो आरोना ओमफ्राय नैबे जानि माबायावनो मोसौ गलियावनो संदो जाहैबाय बयलार एवदों नै लोगोफोर बयलार एवगासिनो दं आब'आ माने दुगैनानै बेस्रा खामानि मावगासिनो दं बाहेरावनो एवबाय आरोना लोगोफोर नै बिनानाव फार्स्ट नालाय माने दिनै फार्स्टनि माने बेदर जाहोग्रोसिगोन आरोना सासे हायलाब जै दर फैखादो नै खामानि मावग्राया बेदर एवग्राया नै बिथांजोआबो देलायलाय जाना फैथारदों एकदम देलायखाबायबा आरो दख'नाया ओंखायनोथ' दख'नाया बेलेग गान गस्लाया जि ब्लाउसआ मोजांथार नै थालिर फस्लाजों अमा बेदरजों एवसिगोन दा गाइस हानो नागिरदो दा नै लोगोफोर दख'रानि रायजोफोरा हाबफैबाय जोंहानाव नायदो इसिनल' नामा ओइ नैखिजाबो दङ र' मोनसे खोथा आरोना लोगोफोर न'खरनि बिहामजोफोरा मोसाफायाबालायनो माइनाव थांफायोनो बिदि होननानै जोंखौ मोसानो होबाय आरोना थिग बिदिनो जोङो मोसासिगोन आरोना दसेखौलाय आरोना रंजासिगोन जोङो बिजावजालि सानैबो नायलांदो गाइस दिनै जों गामिनि उदैपुर गामिनियाबो माने फार्स्ट हाबगोन आरोना जोंहानावनो गासिबो फार्स्ट आरो दख'रानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोराबो जोंहानाव फार्स्ट
Nay lwgwpwr Dokhorani लाइमोन सेंग्रा सिख्ला फैदों आरोना जोंहानाव नायदो बुरजा बुरजा नङा आरोना